आं सिगांथारावनो आफा इसोरखौ हामबायनोसै बे मोजां सम आरो मोजां खाबुनि थाखाय। बेजों लोगोसे ख्रिस्ट'नि थैजों बायजानाय आंनि बिमा बिफा बिदा फंबाय साफ्रोमखौबो आं जिसुनि मुङै बरायनानै लायो। जोङो दिनै मोनसे आयदाखौ लानानै नायगोन। नोंनि नोजोरखौ जिसुनि फारसे नोङो दोन। जोंहा गोबां रोखोमनि मावनो गोनां बिबानफोर दङ। जोंहा दिनै होखाजानाय बिबानफोरखौ लानानै जोंहा दिनै मावनो गोनां दं। जोंहा दिनै थांनो गोनां दङ। जोङो बयबो दावबायारि, जों बयबो जोङो हान्थियारि। जोङो सोरगोखौ मोननो जोङो दावबायदों, सोरगोखौ मोननो जों दिनै हान्थिदों। समाव गोबां रोखोमनि समस्या, गोबां रोखोमनि सैनांनाय, गोबां रोखोमनि अभाब, गोबां रोखोमनि आंखालखौ जोङो नुनानै जोङो मेंनाय मोनो, जों गिनाय मोनो, जोङो निराशा जोङो दिनै जायो। जेब्ला जों माथाइनि 14:22 लानानै 33 सिम फरायगोन, जिसु ख्रिस्ट'आ 5000 मानसिखौ जाहोखांनायनि उनाव बियो गावनि सेलाफोरखौ नावआव गाखोहोनानै सागोर बारै थांनो थाखाय बियो थोनासै। आरो जिसु ख्रिस्ट'आ हारसिङै बियो हाजोआव गाखोलांनानै बियो दिनै प्रार्थना खालामबाय, बियो थायासै। बे समाव सेलाफ्रा दिनै सागरनि गेजेराव जेब्ला मोनहैदों, अब्ला दिनै बिसोर जावलांनाय दिनै बे नावखौ सागरनि बारा उल्था बारनानै बुनो हमदों। गोदोहां बिसोरनि नावा जानो हमदों। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ मुगाब्रैसोनि उनाव गावनि सेलाफोरजों लोगोसे थांनो थाखाय सागोर सा जिसु ख्रिस्ट'आ थाबायलांनो बेयो हमदों। बे समाव नावआव थानाय सेलाफ्रा जिसु ख्रिस्ट'खौ सागोर सा थाबायबोनायखौ नुहुरनानै बिसोरो गिनाय मोनदों। बिसोरो बुहुत होननानै बिसोरो गाबख्रावनो हमदों, बिसोरो गिनाय मोनदों। बे समाव जिसु ख्रिस्ट'आ बुंदोंमोन, "ओ नोंसोरो दागि गोहो खालाम, बियो आंसो।" समाव जों गोबां रोखोमनि समस्याखौ लानानै, गोबां रोखोमनि दुखु दाहाखौ लानानै जों दिनै गिनाय मोनो, जों दिनै निराशा जायो। नाथाय जिसु ख्रिस्ट'आ नों आरो आंखौ, जों बयखौबो बुंदों, गोहो खालाम, बियो आंसो। जोंखौ दिनै दिनै गोरा जानानै धोरोमनिया जिउ खुंजानो, बोलो गोरा जानानै इसोरनि रायजोखौ बृद्धि खालामनो, गोहो गोरा जानानै इसोरनि होखानाय बिबानफोरखौ मावनो, गोहो गोरा जानानै इसोरनि महिमानि थाखाय थांनानै थानो बियो जोंखौ दिनै लुबैदों। बे समाव बे सेलाफोरनि गेजेराव पेटरा जिसु ख्रिस्ट'खौ बुंनायमोन, "ओ जिसु, नोङोब्ला आंखौ दै सा थाबायनानै नोंनिसिम फैनो हो।" बे समाव जिसु ख्रिस्ट'आ पेटरखौ बुंदोंमोन, "नोङो थाबायगोन।" आरो बे समाव जिसु ख्रिस्ट'नि सेला पेटरा नावनिफ्राय दैयाव ओंखारनानै दिनै गावनि नोजोरखौ जिसु ख्रिस्ट'नि फारसे दोननानै बे दिनै दै सा थाबायलांनो बियो हमदों। नाथाय बियो दसे उनाव गावनि गोथों नोजोरखौ जिसु ख्रिस्ट'नि फारसे दोननायखौ नागारनानै बे पेटरा सागरनि गोथौ, सागरनि सोगोमनाय, सागरनि दोहौ बेखौ बियो दिनै गोसोखांनानै गावनि नोजोरखौ सागरनि दोहौ, सागरनि सोगोमनाय, सागरनि गोथौनि फारसे जेब्लानाखि बियो दोनदों, आरो जे समाव पेटरा गावनि नोजोरखौ जिसुनिफ्राय दिनै बोखारदों, बे समाव बे पेटरा बे सागोराव बे गोदोलांनो बियो हमदों। जेब्ला जोङो जोंनि गोथों नोजोरखौ जिसुनि फारसे जोङो दोननायखौ नागारनानै जोङो दिनै संसारनि फारसे, धोन दौलतनि फारसे, मान सन्माननि फारसे, जोंनि नांगौफोरनि फारसे जेब्लानाखि जोङो दोनगोन, अब्ला जोङो दिनै पापनि सागोराव, पापनि बेबायदि आखुथायाव, जोङो संसारनि लुबैनायाव, थाखा फैसानि लुबैनायाव, मान सन्माननि लुबैनायाव, गोबां रोखोमनि मोदोमनि लुबैनायाव जों दिनै गोदोलांगोन आरो जोङो इसोरनिफ्राय जों दिनै गोजान जागोन। गोबां मानसिफ्रा दिनै इसोरनिफ्राय गोजान जायो, गावनि गोथों नोजोरखौ जिसु ख्रिस्ट'नि फारसे दोनैनि जाहोनाव। गोबां मानसिफ्रा
दिनै फोथायनायनिफ्राय गोग्लैयो गोबाङा गावनि नोजोरखौ जिसु ख्रिस्टनि फारसे दोनैनि थाखाय जाय पेटरा बियो दैखौ बियो सिन्था खालामालासे बियो सागरनि दोहौ सागरनि सोगोमनाय बेखौ बियो जेब्लानाखि सिन्था खालामालासे नोजोर होआलासे जिसु ख्रिस्टनि लिंहरनाय रावखौ खोनानानै बे दिनै जिसुनि फारसे नोजोरखौ दोननानै जेब्ला बे दिनै नावनिफ्राय ओंखारदोंमोन अब्ला बे पेटरा बे सागोराव बे दिनै थाबायनो हादोंमोन आरो जेब्लानाखि पेटरा गावनि नोजोरखौ जिसुनि फारसे दोननायखौ नागारनानै सागरनि फारसे दिनै बे सागरनि सोगोमनाय दोहौनि फारसे बे दिनै नोजोरखौ दोनदोंमोन बे समाव पेटरा गोदोलांनो बियो हमदों बेनिखायनो जोङो जिसु ख्रिस्टनि फारसे जोंनि नोजोरखौ दोना लाबा जोंनि बोलोजों जोंनि गोहोजों जोंनि रोंनायजों जों माब्लाबाबो धोरोमिया धार्मिक जीवन जों खुंनो हानाय नङा माब्लाबाबो जोंनि बोलोजों जोङो देरहासार जीवन ख्रिस्टियान जीवन जों खालामनो हानाय नङा जोङो जोंनि आनजादनाव देरहानांगौब्ला नोंनि नोजोरखौ जोंनि नोजोरखौ जिसुनि फारसे दोननांगोन नोंनि समस्यानिफ्राय नोङो दिनै बारग'नांगौब्ला नोंनि नोजोरखौ जोंनि नोजोरखौ जिसुनि फारसे दोननो नांगौ बे समाव पेटरा जिसुखौ गाबज्रिनानै बुंदों प्रभु नोङो आंखौ बासायदो मानोना आं गोदोलांनोसै आरो जिसु ख्रिस्टआ बेखौ आखाइ फोलावनानै दिनै दैनिफ्राय बेखौ गोदोलांनायनिफ्राय बेखौ बासायासै आरो जिसुआ गावनि सेलाफोरजों लोगोसे नावआव बियो गाखोआसै बे समाव सेलाफ्रा सोमोनांदों बिसोरो बे जिसु ख्रिस्टनि बोलोखौ नुनानै सोमोनांदों दिनैबो आंनि अनजाग्राफोर जिसु ख्रिस्टआ सेलाफोरजों लोगोसे नावआव गाखोनानै बे दिनै सागरखौ बिसोरो बारलांदोंमोन जाय सागरा दिनै गोबां बारजों दोहौ जाखांनानै जाय दिनै नावखौ गोदोहां खालामदोंमोन बे नावआव जेब्ला जिसु ख्रिस्टआ फैयासै बे गासैबो दिनै गोजान जायासै आरो बे नावआ बे सागोर फारसे जावलांनो हायासै आरो जे जायगायाव बिसोर थांनो गोनां दङमोन बे जायगायाव बिसोरो सहैयासै दिनैबो नोंनि जिबनाव नोंनि नखराव जिसु ख्रिस्टआ फैयोब्ला आरो जिसु ख्रिस्टखौ नोंनि जिबनाव नोंनि नखराव नाजावोब्ला नोङो देरहानाय जिबनखौ मोनगोन गोजोननाय जिबनखौ मोनगोन नोङो रंजानाय जिबनखौ मोनगोन आरो जि नोजोरखौ लानानै नोङो दिनै आसा खालामदों बे थांखिसिम बे रायजोसिम बे जिसु ख्रिस्टआल' नोंखौ लांनो हागौ बेनिखायनो जिसु ख्रिस्टआ बुंदों आंनि आफानि न'आव गोबां थाग्रा दङ आरो आङो नोंसोरनि थाखाय जायगा थाम खालामनो थांनोसै होननानै जिसु ख्रिस्टआ दिनै स्रायनो बुंदों जिसु ख्रिस्टआ बुंदों आंनो लामा नंगौ आरो गोथाङा आंजों नङाब्ला रावबो बिफानियाव सहैथारनाय नङा अब्ला फै जों बे जिसु ख्रिस्टनो जों जायगा होनि आरो जोंनि जिबनखौ जों बेनो होनि जेन जोङो अनन्त जिबनखौ जोङो मोननाय बादि बेनिखायनो फै नोंनि प्रब्लेमा जेसेबांखि गिदिर जाया मानो नोंनि दुखु दाहाया जेसेबांखि गिदिर जाया मानो नोंनि बेमारा जेसेबांखि गिदिर जाया मानो नोंनि अभाब आंखाला जेसेबांखि गिदिर जाया मानो नोङो नोंनि नोजोरखौ जिसु ख्रिस्टनाव दोनोब्ला नोङो जिसु ख्रिस्टनि मुङाव देरहानायखौ मोनथारगोन इसोरा बुंनाय आरो खोनासंनाय जों बयखौबो होथों जिसुनि मुङै आमेन।